खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सुजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर'आ गावसोर मावनो हायैखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बाहायदों। दिपेन बर' बिथाङाबो थारैनो जोबोद मुगैथाव। बिथाङा सरखारनि सासे एजेन्ट दालाल जानानै रायजो राजाफोरनि हाखौ सेनो थाखाय थांखि लादों। बियो थारैनो बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे मुगैथाव हाबा जादों होनना बुंथिनानै होदों। जों बयबो मिथिगासिनो दं दायो बासबारि ओनसोलनि हाखौ लानानै आदानि ग्रुप अफ कम्पानिया थार्मेल प्रजेक्ट बानायनो थाखाय माखासे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे बाथ्राखौ लानानैनो आथिखालाव बिटिआर सरकाराबो सापर्ट होनानै बे रायजो राजाफोरनि हाखौ सेनो नागिरदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो नङै रायजो राजाफोर आफादफोरा दायो बेनि सायाव हेंथा खालामबाय थानायखौबो नुनो मोनदों। बेबायदियैनो दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा दायो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौ गोबांथार बाथ्रा बुंथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे जायगायाव थांनानै बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि अदेबानि आइजो दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ गोबांथार बाथ्रा बुंथिनायनि गेजेरावनो खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो बियो प्रमद बर'नि मोनसे गाज्रि हुदाखा। सिगाङावबो बिटिआर गोरोबथा खालामफ्लानानै बियो पावाराव फैबाय। दाबो आरो पावाराव फैफिननांगौनि थाखाय इलेक्सन फैलायबाय नालाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावनो थांगासिनो दं होननानै बुंफ्लानानै दायो रायजो राजाफोरनि हाखौ फाननानै जानो नागिरदों होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसेथिं रायजो राजाफोरा दायो हेंथा होबाय थानायखाय प्रमद बर'आ गाव मावनो हायैखाय दिपेन बर' अदेबानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ थारैनो बे खामानियाव बाहायदों। दिपेन बर'आबो सरखारनि सासे दालाल एजेन्ट जानानै बे खामानिखौ मावनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम फैदों होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो दिपेन बर'आ बेबायदि फैनायनि थाखाय बियो जोबोद दुखुनांथाव आरो आइजो माहारिफोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद दुखुनांथाव होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबगोननि जेबो इसारा गैया। बुंनो थाङोब्ला थारैनो बेनि इसाराया जोबथारनाय अदेबानि गैथारा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया दाबो आफादगिरिनो दङ आरो राजखान्थियाव फैनायनि जेबो इसारा गैया। गुबुन राजखान्थियाव हाबोबा हाबथों, नाथाय बिजेपि राजखान्थि दोलोआव फैनायनि जेबो इसारा गैया बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बिजेपि राजखान्थि दोलोनि रायजोनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा मिथिनो मोननाय बायदिबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो जों बयबो नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होननानै। बेखौ लानानैनो गोबांथार सुबुंफोरा गोबांथार खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों बेबायदि बाथ्राफोरा गोसारलांबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया बिजेपिनि रायजोनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों दि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिजेपि राजखान्थियाव दोलोआव हाबनायनि जेबो इसारा गैया आरो दिपेन बर'जों माब्लाबाबो राजखान्थिनि सोमोन्दै जेबो सावरायलायफेरनाय जायाखै होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। नाथाय माबेबा जुदि खारनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिजेपि राजखान्थियाव दोलोआव फैयोब्ला थारैनो दिपेन बर' बिथांनो जेरावखि जाया मानो बिथांखौ गेलेनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बिथांजों रावबो जेबो कन्टेस्ट आरो बादायलायनाय थानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। नाथायबा दिपेन बर'आ बिजेपि राजखान्थि दोलोआव फैनायनि जेबो इसारा गैया आरो सावरायलायनायबो जायाखै होननानै गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। प्रमद बर'आ जुदि साहस दङब्ला थारैनो बेखौ सिबिआइनि संदाननांगौ होननानै दाबि खालाम। मानोना प्रमद बर'आ दानानै होनाय इनकुवेरि कमिटिया प्रिन्सिपाल सेक्रेटारिया दानानै होनाय इनकुवेरि कमिटिया बिसोर जाखौ थिनदों बेखौसो इनकुवेरि खालामगोन। बेयाव जेबो सलिउसन जानाय नङा। बेनिखायनो बेखौ सिबिआइ इनकुवेरि खालामनांगौ होननानै प्रमद बर'आ गावनो दाबि खालामथों आरो गावनो लिरनानै होथों।
बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव सोलोंथाइ बिफानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसालिमाफोरनो बिजाब दैथायहरनांगौखौ नोजोर बोनानै बिजाबनि थाखाय गासै 4 कौटि रांनि केलेंकारि जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थानायखौ जों बयबो नुनो मोन्दोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन आफादफोराबो दायो बेनि सायाव बिजिरनांगौखौ नोजोर बोनानै लोगोसे बेखौ जायफ्रा दायनिगिरि जादों बेफोर दायनिगिरिफोरखौ थाबैनो संदाननानै गोख्रों साजा होनांगौ होननानै बुंथिबाय थादों। बेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दावराव देख्रेब नार्जारियाबो मैया क'क्राझार डिसिनिसिम थांनानै क'क्राझार डिसिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ दैथायहरनायखौ नुनो मोन्दों आसामनि गभर्नर आरो आसामनि गिबि मन्थ्रिसिम। जाहोना बिटिएसिआव सोलोंथाइ बिफानाव दायो जा 4 कौटि रांनि केलेंकारि जादों बे 4 कौटि रांनि केलेंकारिखौ थाबैनो जाहाथे बिजिरनानै बिनि दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबाय थादों थारैनो प्रमद बर'आ जेरैबायदि खोथा बुंदों जेरैबायदि बाथ्रा बुंदों नाथाय बिथांनि खोथा बाथ्रा बुंनायफ्रा जेबो खामानियाव फैयाखै। प्रमद बर'आ बुंनाय बायदि जिर' टलारेन्स बुंबाय थादों नाथाय प्रमद बर'नि बुंनाय बायदि जेबो जायाखै। अदेबानि प्रमद बर'आ थारैनो मोनसे कमिटि दादों। कमिटि दानायनि गेजेरजों जेखौ नायबिजिरो प्रमद बर'आ जेखौ थिनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जेखौ थिनो बेखौसो नायबिजिरनाय जागोन। बेजों जेबो जानाय नङा। हायोब्ला प्रमद बर'आ एसेबां गोहो दङब्ला थारैनो सिबिआइनि बिजिरनाय खालामनांगौ। सिबिआइ बिजिरनांगौ होननानै बिथाङा थाबैनो लिरनानै हो। होमब्लासो जोङो प्रमद बर'खौ मानिगोन होननानैबो गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोन्दों। बिपिएफ राजखान्थि दोलोआव दाबो माखासे जौ फाग्लाफोर 4-5सो दंबावो। डाकु रोखोमनि खामानि मावगासिनो दङ। गुन्डा रोखोमनि खामानि मावगासिनो दङ। दायो बिसोरो जौ लोंनानै न'आवबो दोनजाला बिसि-बिसिफोरजों होखारजाबाय। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि सासे इएम राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय भेरगाव ब्लकआव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेर हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि जादोंमोन जेराव बिपिएफ राजखान्थि दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनानै बिटिआरनि सासे इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होदों बिपिएफ राजखान्थि दोलोआव दायो रावबो दैदेनगिरि गैलिया। चन्दन ब्रह्म, हितेश बसुमतारीनिफ्राय लानानै खाम्फा बरगयारी गोबांथार गोजाम आरो गिदिरथार दैदेनगिरि बिथांमोनहा दायो राजखान्थि दोलोखौ नागारनानै गुबुनाव थांबाय आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैबाय। नाथाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव दाबो 3-4सो माखासे डाकु रोखोमनि गुन्डा रोखोमनि खामानि मावगासिनो दङ जायफोरा न'आवबो दोनजाला बिसि-बिसिफोरजों होखारजाबाय। जौ लोंनानै बिसोरो फाग्ला बायदि गिदिंथिंगासिनो दङ। नाथाय बिसोरनिबो जोंनियाव ट्रिटमेन्ट दङ होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। उदालगुरि फरायसालिमायाव बड'लेण्ड फरायसा आफाद सुंद'यै बिएसइउखौ दाफुंनानै लाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे फरायसा आफाद जाय आफादआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों थाफानानै गोबां बायदि हाबाफारि मावबोबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनदों आरो मिथिनो मोनदों। बेबायदिनो फरायसा आफाद महरै बड'लेण्ड मुलुग फरायसा आफादआ दायो गुबुन गुबुन समाव फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय हाबा मावदों होननानैबो सम सम मिथिनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो दायो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिएसइउआ मैया उदालगुरि फरायसालिमायाव गावसिनि इउनिटखौ दाफुंनानै लायो होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिएसइउनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरिफोरनि गेजेराव आरो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिएसइउनि थांखिया दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेरैबायदि फरायसुला फरायसुलिफोरा फरायनानै ओरैनो दङ जायफोरा साख्रि बाख्रि मोनाखै बै साख्रि बाख्रि मोनै लाइमोनफोरखौ बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय थारैनो बिजनेस खालामनो खाबु होनाय आरो गुबुन गुबुन खामानि मावनानै जिउआव थांनानै थानो थाखाय खाबु होगोन होननानै खोथा होदों। बेनिखायनो बिएसइउ फरायसा आफादाबो बे हाबाखौ लानानैनो बे थांखिखौ लानानै जोङो आवगायगोन होनना बुंथिदों। लोगोसेनो प्रमद बर'आ जेरैबायदि खोथा होदोंमोन लाइमोनफोरनि थाखाय नाथाय प्रमद बर'आ गावनि खोथा होनाय बायदि मोनसेबो हाबाफोरखौ मावफुंनो हायाखै होननानैबो बुंथिनानै होदों बिथांमोनहा।